मेंबायलै Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खेबसेबाव आंनि YouTube चेनेलाव बरायबावबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो गोदान ब्लग लानानै फैलायबाय। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय। ओमफ्राय आं नै दै लादों माबा जोंना माबाया आर्नल्ड फिफाया आंनि हासबेन्डआ एसे खामानि मावदों आरो न'नि खामानि मावदों ओमफ्राय दै बिहरदों दै लानानै फैदां ओमफ्राय दा मिस्ट्रिफोरखौनो जोंनाव मावबाय थानाय मिस्ट्रिया मालाय दस्रायाव मोनबाय जोंहा फैसा गैयियाव थाथ'बाय ओमफ्राय दाना मिस्ट्रिफोरखौ मोनासै ओमफ्राय दाना बिहावजों बिजामादैजों खामानि मावनांबाय हनै इथा रोगादों इथा बै मोनसे जोंहाथ' गोजाम गिर्जा दंमोन नालाय ओमफ्राय बे गोजाम गिर्जायावहाय देखुबाय नालाय गोदान बानायबाय गिदिर ओमफ्राय दा बिनि एसे इथा आग्लायनाय दंमोन ओमफ्राय बेखौहाय जोंहा लायबाय आरो ओरैनोथ' लाया उनाव एसे फैसा होगोन खोमा ओरैनो ओमफ्राय दा इथाखौ रोगागासिनो आरो हनै दैया लोंफैग्रोदो दै बिनाया न'आव फैबाथाय मोनसे नङा मोनसे खामानि मावखाथारनांगौ हाय लोगोफोर मेंबाय न'आव फैबाबो ओरैनो थाया मानोना नों इथा रोगानो होनायनि 400 थाखा हाजिरा होस्लायस्लाय नों ओरैनो थास्लायस्लाय मावनाया मोजां 400 थाखाखौ होस्लायस्लाय नों बेदर सेरसे मोनो मेंबाय खामानि मावसोदो स' लोगोफोर नोंसोरबो ओरैनो दाथा मावनानै हो बेलेगखौ हाजिरा होस्लायस्लाय नोंबो फैसाया आखायाव थायोना फैसा एसे ग्रोब थागोन जोंहा मिस्ट्रिफोरखौनो मोनाखै लोगोफोर मिस्ट्रिफ्रानो मा होनो जोंनावहाय जे मिस्ट्रिया मावदोंमोन ना ओमफ्राय बे मिस्ट्रिया दा दस्रायावसो मावदों आरो ओमफ्राय दाथ' गभर्नमेन्टनि बिराद न' मोनसावनाय ओमफ्राय बे गभर्नमेन्टनि न' मोनसावनायखायनो जोंहा मिस्ट्रिखौनो दा मोनासै आरो माने जोंहा जेला फैसा गैयामोन होनबा जोंहाथ' होनो हायासै नालाय ओमफ्राय फैसा गैयि टाइमाव बे मिस्ट्रिफ्रा दस्रायाव मावदोंमोन ओमफ्राय दा बिसोरखौबो गारना फैनो हाला बिसोरो दा बिसिनावनो मावबाय आरो ओमफ्राय दा गभर्नमेन्टनि न' मोनसावदोंना लोगोफोर बे गभर्नमेन्टनि न' मोनसावनायानो मालाय हावायलांनानै बुरजा फैसा होनानै मालाय लुहोगासिनो ओमफ्राय जोंना दा मास मोनसेसोनि उनावसो जासिगोन जाबाय आरो फैसायाथ' दा जाबायमोन लुनांसिगौमोन ओमफ्राय दा मिस्ट्रिफोरखौनो मोनासै अबेहाय मिस्ट्रि मोनबावगोनथाय मिथिला बाबाया नागिरगासिनो मिस्ट्रि ओमफ्राय माने बिसोर मावफ्रामनाय नालाय दस्राया मावनो सुखुनाय नङा आरो मानो होनबा मालायनि मावफ्रामबा एसे मिलाय मोनोना ओमफ्राय दा मोनगोन ना मोना मिथिया दहाय फुङाव बाबाया नायदोंमोन मिस्ट्रि सासे ओमफ्राय बेखौबो लोगो मोनासै ओमफ्राय दा बिसोरखौनो मानो नेबाय थानो इथाखौ रोगागोनसै मा खालामनाय जायो सासे मोनदेरबा आंनि हासबेन्डजों गावजोंनो मावसै बिदि जाबाय आरो ओमफ्राय नैबे गय बागाना जोंनि नङा लोगोफोर जोंना बै साइडनिफ्रायसो बै लाइनासो नैबियो मालायनिसो बिमायंनिसो बियो इथा रोगानानै आंखौ मिनिहरगासिनो दिंखिया खानांगौहाय लोगोफोर नै दिंखिया जि दङ भिटामिनसो आंहाथ' जेबो मोनजाखाया नालाय दिंखियाखौनो खानानै जानांसिगोन दा बेलासियाव खानोसै दा खाथ'ला माने बे हाग्राखौ एवस्रांदोंमोन आरो दाख्लैना बे जाय हा बिगोमा बे हाग्राखौ एवस्रांहोदोंमोन ओमफ्राय जि दिंखिया आराम माबा मा होनो टमेट' जि मोजां खिलिथारदों आरो इसका हालत तो देखो कैसा हो गया घर में आने का गिफ्ट है ये क्या करेगा मिडिल क्लास फैमिली है अगर पैसा होता तो ना मैं किसी को हाजिरे में लगा देता था उपाय गया अरे मिस्ट्रि से मोनाखैना मिस्ट्रि मोनगोन माला मोनगोन गरमथार माइ सुंजाजोबदों देहायाबो गगा मोननानै दङ एसे देहाया ओंखायनो दुरबल मोनदों देहाखौ नोंखासो दै गुसु लोङो
बे आनारस मोननाय दंहांनाय बेलायदो मोनजा जायोबा हनै जेन माबाना होनसां ओइ नायफैलाय हनै जाजाना जाजाया नायफैलाय मोजां जागोनथ' गोलोमदै गगोन हनै बेलाय जाम्बालाय हो ए माबा जाख्लाजोब्बाय हनै एन्जर जाख्लाजोब्बाय जाजाला मोनजासिगौमोन नङाबा लिवार दंलै लिवार बादों आंखौ ओमफ्राय दाबायदियाव बोरै लेवार थानांगौ जोंनियाव अखा हानायाव एसे दोनथ'दो लेथ्रानि आं जिरायगोनबा लेथ्रायावनो लेथ्रायाव जिरायनायालाय माथो जाखो मिथिलाजोब्बाय मेंबाय लोगोफोर न' कमप्लिट हाबानो आं थांनाय नंलामोन मुम्बाइआव बेवहाय मावनानै जानोसैमोन एसेबाबो मोजांफिन गगा मोनदोंलै दख'ना गानबा मोजां गगा मोनदों ए दख'ना गानबा आंखौ मोजां नुयो लोगोफ्रा आंनि बुरैखौ दख'ना गाननो थिनोमोन ना नै दख'ना गाननानै फैदों दिनै दख'ना गानबा एसे उन्दै माने आङो गोलोम बोथोरखाय बिराद गाननो बायो गोजां बोथोराव फुरा गाननानै ब्लक लाबोबाय थागोन आङो गोलोम बोथोराव बिराद गाननो बायो गरमबो ना माबा मा होनो मिस्थ्रिफोरखौनो जोंहा मोनगोन ना मोनला मिस्थ्रिफ्रा सरखारनि न' लुगासिनो एकदम बिजिथार नोंसि मोनामबाय गोलोमदै ना मोनामखागोन गोलोमजोब्बाय बेरायनोनोबो मोनासै फैनानै बाबुआनो स्किन पक्स जानायानो माला खारगोन मोखां अल फेस आं उदालगुरियावसो थांनो गोसोमोन उदालगुरि ओमफ्राय ओरै दादगारि गैया फिसालाया स्किन पक्स जानानै स्किन पक्सखौनो होननो रोङा बियो सिन पक्स होनबाय थायो स्किन पक्स जानानैनो एकदम देखायजाथावा हालोदा आं जेब्ला एसे गागोन ना होमबासो आङो नोंथांमोननो देखायगोन आरो आङो थाम्बनेइलाव होना होगोन जे जोंना माबायदिमोन आरो आनला जानाया आं थाम्बनेइलाव देखायना होगोन जायगायानो जोंना नै न' खाथियाव हावासि नालाय जि थाम्फैबो फैयोना बिराद थाम्फै दं आरो देंगु थाम्फै दं अयथासार देंगु थाम्फै आंखौ हरनांगौ देंगु थाम्फैयानो एकदम थाखायो ओमफ्राय नोङो देंगु थाम्फैयाथ' गाबनायावसो आवाज मोनो एं होनखायो बिराद साउन्ड जाखायो होमबाथाय साननो नों देंगु थाम्फै बे ओमफ्राय नायदोबो नोङो प्रटेक्टआवनो जोंहा बुथारबाय थायो प्रटेक्ट गोलोम बोथोरबाथाय बुथारनो मोनबाय देंगु थाम्फै जोंनाव थाखायो जायगायानो हावासि जाबाय नालाय नै बिफां बारि बिदियाव देंगु थाम्फै थायाबा माथो थानांगौ जाखो एसे बडिया हामबायना हामनांगौसो नों बांद्राय फुंदों बांद्राय फुंनायखौ नै आं बिनिसो नै बड'लेण्ड फिटनेसनि नै थेक्टर दंखायो आंखौ बयबो सिनायखायो नोंखौ मा होनोसै बेखौ ओरै माथो उफाय दे बिफाफा नुखाबाय दा बेखौ फिसाला सासेनि आं 30 बोसोर जाबाय खोन्था बेफोरखौ खोन्थानाङा खम गोदोसोनानै थानाय ना बेफोरो गिदिर जाथारो बेखौ बोखारनानै दोननांगौआ मामुलि नङा Para dinksia खानांगौ मानो एखमबा दिंखिया गोथाव मोनो होनो एखमबा जाया होनो मा जाखो बिलाय भिटामिनसो होनो एखमबा दिंखिया खानोसै लोगोफोर मानोबा ओंख्रिया मिरामिसखा दिंखिया जि मोजां मोनो सिगां जि लानांगौब्रा बेखौ दाख्लै सनदोंमोन ना बेहाय गोदान
खाफादो नोंबो खाफादो बे नोंनि सब साइडआव खाफादो मैलासोलै दिंखिया जासुलि भिटामिन सोबा दिंखियाखौ जानांगौसो दिंखिया भिटामिनसो थै जायो हामबालाय नोंहालाय माखौ जाया होनजाया नों माखौ जाया होनस्लाया जाखायो दा नोंबो हो देब्रा खाफादों जों एसे बुरजाना जों साबा बाबु नों आं एसे मोनबाय नै दसेनो नोंहा लेथ्राखाना नोंहा खाजायो आं बेयाव हाबला उन्दै लानांगौ मानांगौ आंहा दा बाव हाबा मान लुला होजोबबा आयु मासि गरम बाल दे लाबोदो नैबेलाय हनै नैबे दोंसेयाबो खाहर जालालै गरमा हजों मुम्बाइआव एथ' गरम नङामोन बे साइड साइडनिखौ खादेरदोलाय आयै जाबाय बेरजोब्बाय नों लेथ्रा मावखानाय नालाय नों खादो फैसा फैबायबो नै औ बेले जाला संबिरबाय हायदे लादो फै नै लोगोफोर दिंखियाखौ जा बेसे मोनबाय साबानि जानाय बेसेयानो जथेस्थ होबाय मिरामिसखासो दालि जहल बेबो दालि जहल बेबो मुग दाल लबाव दिनैहाय जेबो लायाखै ओमफ्राय बाबुनि थाखायबो जेबो मोनजाखाया नालाय आंबो रावखौबो जेबो जाहोआ होनहरदो दे बिदिखौ बेयाव दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि बुरिनि इउटुब चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन